to my YouTube channel. Dinai mana delaydों सानदों नामा लोगोफोरा माने देलायिया बिराद गोबाव जाबायमोन नालाय ओमफ्राय दिनै देलायनो लुगैनानै एसे देलायबाय आरो ओमफ्राय बिदिनो जाब्बा जुब्बा थालाबायनानै भिडिअबो हगारबाय थानाय जादों नालाय ओमफ्राय सोरबाफोर आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थाबानो जाबाय आरो सोरबाफोर गोदानै नायदोंबा प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो ओमफ्राय दिनै मोनसे एसे शेयार खालामनोसैलाय मैया जोंनि महनपुर सकआवहाय माबा फानफैदों आरो माने 100निनो 100 रुपिसनिनो मोनब्रै बुस्थु मोनदों आरो ओमफ्राय बियो मा बेखौ नोंथांमोनजों दिन्थिनोसैलाय जे 100 रुपिसनि दानि दिनावहाय मोनसे बुस्थुखौनो मोननो नागिरा हो मेथाइफोरखौलाय मोनगोन आरो ओमफ्राय खिन्थु मोनसे एसे मोजां बुस्थुखौ मोननो नागिरा आरो खिन्थु 100 थाखानिनो मोनब्रै बुस्थु मोनदों बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामनोसै थ' दे बिदिब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय आं सानथाराखैमोन जे बर'फ्राबो गोबां इउटुबार दङ होननानैहाय ओमफ्राय दासो आंबो खुलिनानै मोनथिलांबाय आरो बिराद अनेक दं माथो बर'फोरा इउटुब खुलिनायहाय ओमफ्राय खायसेना जौगादों खायसेना जौगायाखै आरो ओमफ्राय खिन्थु गावजों गाव सापर्ट मा होनो हेफाजाब होलांबाय थाबाथाय सापर्ट खालामलांबाय थाबाथाय जौगायो आरो थाबैनो ओमफ्राय खायसे सापर्टखौनो खालामनो नागिरा नालाय 100 रुपिसजोंनो मोनब्रै बुस्थु मोनदों आरो ओमफ्राय आजिखालिथ' 100 फैसाजोंहाय बायदिसिना मोननो गोब्राब नालाय ओमफ्राय बे 100 फैसाजों 100 रुपिसआव मा मोनदों मोनब्रै बुस्थु बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय फार्स्टआवनो आं देखायगोन नै लाइटार गेस लाइटार जोंनिया गेस लाइटारा गैलामोन हो जोब्बायमोन ओमफ्राय आङो बोरायखौ लायनो होनायमोन आरो ओमफ्राय एनाउन्स होबाय थादोंमोन नालाय बिदिनो ओमफ्राय मानि रायलायबाय थादों साननानै ओमफ्राय गेस लाइटार होनायबो खोनाबाय ओमफ्राय लायनो होबाय आङो ओमफ्राय मोनसेयावहाय 50 थाखा 100 लायो नालाय बिदिखौहाय ओमफ्राय आं बुंबाय आरो बिदिनो मोनसे फानदोंसो सानदोंमोन नालाय ओमफ्राय मोनसे लाबो 50 थाखा बा 40 थाखायाव खमायनानै लाबो ओमफ्राय 100 बा 80 होनानै लाबो होननानै बुंहरनायमोन आरो ओमफ्राय दाना 100 थाखाजोंनो मोनब्रै बुस्थुसो मोनजोब्बाय फार्स्टआवनो नै गेस लाइटार मोजांसो बे लाइटाराहाय सुखांनायाव मोजांसो जोंदों आरो माने बिदि मोनब्रै गाहाम मोनबाला बुस्थुखौ मोजां नङा बिदि सानो नालाय ओमफ्राय गावसोर टेस्ट खालामनानै हरखायो आरो मोजां ना मोजां नङा ओमफ्राय सेकेन्डआव नै कारेन्ट बाल्ब बेखौबो गावसोरनो टेस्ट खालामनानै हरखायो आरो ओमफ्राय बाल्बा मोननैमोन मोनसेखौ दुखानावहाय होबाय ओमफ्राय मोनसेया नै बेखौहाय लगायथ'वाखै आरो गावसोरनो टेस्ट खालामनानै हरखायो जोङाबाथाय गावसोर डास्टबिन दङ बेयाव दोनसिगोन ओमफ्राय जोंदोंबोला हरसिगोन आरो जोङो मोजांसो खमनि होननानै मोजां नङा सानो आरो खायसे खिन्थु मोजांसो ओमफ्राय मोनसेया जाहैबाय नैबे इमारजेन्सि लाइट लायनो आरो इयो इमारजेन्सि लाइट माने कारेन्टफोर थाङोब्ला मोजां आरो बेयो बारियावसो ना थाम्फै अरजोब्बाय आंखौ नै इमारजेन्सि लाइटआहाय मबाइल चार्जारजोंहाय चार्ज होनो हायोनो आरो माबा चार्ज होग्रा दंखायो नै इयो नै बेबायदि आरो मबाइल चार्जारजोंहाय चार्ज होनो हायोनो आरो नैयाव ओमफ्राय नैबे अन ओमफ्राय नै लोगोफ्रा नुदों जानो हागौ नैबे अन ओमफ्राय अफ कारेन्ट थांब्ला मोजां आरो थ' बेखिनियानो 100 फैसाजोंनो 100 रुपिसजोंनो मोनब्रै बुस्थु मोनदों मा मोनदों लाइटार मोनदों लाइटाराबो मोजांसो ओमफ्राय कारेन्ट बाल्ब मोनदों मोननै मोनबावदोंसो मोनसेया बेयो ओमफ्राय मोनसेखौ दुकानाव होबाय ओमफ्राय मोनसेया नै इमारजेन्सि लाइट मबाइल चार्जारजों होनो हायो चार्ज भिडिअआ बेखिनियानो सोरबाफोर मोजां मोनदोंबा लाइक होबानो जाबाय ओमफ्राय प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो थ' आं बेयाव मानो फैदों होनोब्ला आं नोंथांमोननो मोनसे फिथाइ देखायनोसैलाय मोनसे माने बे फिथाइया नोंथांमोनाव दंना गैया लोगोफोर नोंसोरनाव दंना गैया बे फिथाइया जानो लुबैदों नामा लोगोफोर बे फिथाइया नोंसिनाव दंना गैया ओमफ्राय जोंथिंजायहाय फवायावनो 60 थाखा होननाय खोनादों आरो मैया सोंनायमोन आङो बेसेबां होननानै मानसिफोर बायखांनायखौ आरो ओमफ्राय फवायावनो 60 थाखानो आरो ओमफ्राय नैबेखौहाय फानबाय जोंहा 350आवनो फानबाबो मोननायखौ जाखुमायो आरो थ' दिनैनि ब्लगा दिनैनि भिडिअआ बेखिनियानो सोरबाफोर नायनो मोजां मोनदोंब्ला प्लिज अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय